गिबि गिबियावनो नैबे बारदै सिख्ला मोसानाय मावबादा बे मावबादाखौ बानजायनाय ददेरे हारिमु आफाद लोगोसेनो एनके हारिमु आफाद बिथांमोननो गिबि गिबियावनो गोसो गोरबोनि साबायखरखौ बावनांगोन। मानो होननानै बुङोब्ला दिनै बेवहाय खमैबो 300निफ्राय 400 मोसाखावरिफ्रा दिनै बारदै सिख्ला मोसानाय बेनि सायाव दिनै बिथांमोना मावबादा लाबाय बा मोसानायखौ लाबाय दङ। दा बे लानायनि दिनै बिथांमोना जोबथा सान बे जोबथा सानाव बिथांमोना आंखौ दिनै बेखेवगिरि महरै हांख्रायदोंमोन। आं दिनै बेखेवनानै होबाय, मोसानायाबो सोलिबाय। दिनै आं थारैनो जोबोद गोजोननाय आरो गोग्गानाय मोनदों। जाय समाव जोङो गावनि हारिमुखौ जों दिनै बावनो लाबाय दं, बावहांबाय दं, बे समाव जोंनि दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ मावबादा खालामनानै बिथांमोननो दिनै मोसानायनि स्केलखौ फोरोंनायनि थाखाय आं थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। दिनैनि दिनाव बिथांमोना फैसा थाखानि बाथ्रा सानालासिनो सानब्रैयाव दिनै बिथांमोना जिखिनि सोलोंबाय बे सोलोंनायाव आं मोसानायखौ नुनाय हिसाबै दिनै 75% बिथांमोना लानो हादों। गोबाङानो लानोबो हायाखै। आसा खालामो नैबे बारदै सिख्लाखौ सप्तासे बा सानब्रै सानबा बे मावबादा जों बेखौ हानाया एसेबां सम्भब नङा, गोरलै नङा। आंनि बायदिब्ला बेखौ रोंनो थाखाय 15 दिननिफ्राय मास मोनसेनि गेजेराव जुदि फोरोंथाइ मोनोब्लासो बेखौ रोंनो हागोन। दा बेखायनो आं खावलायगोन सोरबाफोर बा इयुनफ्राव सोरबाफोर बे मावबादानि सायाव जुदि लायोब्ला बा मावबादा लायोब्ला बारदै सिख्ला मावबादाखौ खमैबो सान 15निफ्राय मास मोनसेनि गेजेरजों लानाय जाथों। हप्तासे बा सानब्रैनि गेजेराव बेखौ फोजोबनाया एसेबां सम्भब नङा। दा आं खोनानो मोनदों बे मावबादाया बेयावल' जायाखै, गोबां जायगायावनो जाबाय दङ। दा बेखौ जोंनो नांगोन। माब्लाबा हरखाब जुदि जेरैहाय जों मोनसे समाव बागुरुम्बाखौ 11,000 मोसानानै दिन्थिनो हाबाय। दा बेखौबो माब्लाबा नांगौ जायोब्ला, हरखाब जुदि नांगौ जायोब्ला बेफोरबायदि मावबादा खालामनानै जुदि स्केलखौ होनो हायोब्ला, फोरोंनानै दोनखायोब्ला जोङो नांगौ समाव बेखौ बाहायनो हागोन। लोगोसेनो बेयो साफ्रोमबो बर' आइजोफोरनि, बर' सिख्लाफोरनियाव रोंगोथिया जानानै थालांगोन होननानै जोबोद गोजोननाय मोनदों। हारिमुनि बिथिङाव गोबां बेरखाङाब्लाबो नैबेयो जोंनि नैबे दोरोङारि बे मोसानाया जोंनिया बारदै सिख्लाया गोजोर जानानै थागोन होनना फोथायनाय दङ। मानो होनबा दिनै बेयाव 300निफ्राय 400 सिखायदों, गुबुन जायगायावबो बिदिनो सिखायदों। बिदि जुदि सिखायना दोनोब्ला मोसानायनि बर'नि दोरोङारि 19 मोसानायखौबो जुदि बेफोरनो मोनसे जुदि सिखायनानै दोनोब्ला आं आसा खालामदों बियो बर' हारिया जेसेबां बुहुमाव थागोन एसेबां बे 19 मोसानाया बे बुहुमाव अराय जोरथाय जानानै थागोन। गिबियावनो हारिमु आफादनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। जोङो दिनैनि जों बारदै सिख्ला मावबादा खुंनाय, जों बारदै सिख्ला मावबादाखौ थांनाय जोङो 4 आगस्टनिफ्राय दिनै 7 आगस्टसिम जों सानब्रैनि हाबाफारिजों खुंनाय जादोंमोन। जों बे बारदै सिख्ला मावबादाखौ खुंनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जों गासैबो बर' आइजो बा बर' सिख्लाफोरा जे बारदै सिख्लाखौ मोसानो रोंथारनो नांगौ। बेनि थांखि बायदियै जोङो बे सानब्रैनि हाबाफारिजों मावबादाखौ लानाय जादों। बे हिसाबै जोंनि गेजेराव जोंनि मावबादा खुंनायाव माखासे बर' सिख्ला, बर' आइजोफोरा जोंनिसिम जोंनि मावबादायाव बाहागो लाफैदों। गासै 300निबो बारा मोसाखावरिफोरा जोंनि बे मावबादायाव बाहागो लाफैदों। बेनि थाखाय गासैबो मोसाखावरिफोरनिसिम आं गिबियावनो साबायखर बावहरगोन, जाहाथे गासैबो मोसाखावरिफोरा जे गोसो गुदुं जानानै जोंनि बे मावबादायाव बाहागो लाफैदों, बेनि थाखाय साबायखर बावहरदों। दा बे मावबादायावनो जोंजों फोरोंगिरि हिसाबै जोंनि हांख्रायनाय बायदि नुजाथिफैदों अस्ताद धिरेन रामसियारि सारखौबो जोंनि हांख्रायनाय बायदियै बे सानब्रैनि हाबाफारियाव फैनानै जोंनि गासैबो मोसाखावरि बिथांमोनखौ फोरोंथाइ होफैनायनि थाखाय सारखौ साबायखर बावदों। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि जे जोंनि मावबादा
फोजोबनाय जे मावबादा क्लजिं सेरेमनि बे हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय जोङो जोंनिनो फेस्ला फावखुंगुर बिथां सार दैमासा ब्रह्म सार बिथांखौ जोङो बेखेवगिरि आलासि हिसाबै हांख्रायदों। बिथाङा जोंनि गेजेराव हांख्रायनाय हिसाबै जोंनि गेजेराव नुजाथिफैनानै दिनैनि जा मेहेरगोनां हाबाफारि बे हाबाफारिखौ बेखेवनानै होफैदों। बिथांनि थाखाय जोंनि हांख्रायनाय बायदियै नुजाथिफैनायनि थाखाय गोबां साबायखर बावहरदों।